जिसोआ बाख्नायजाथों। हालेलुया, हालेलुया। अनदोगा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर, जों बयबो मिथिगौ गोथार बाइबेलाव दाबिदनि सोमोन्दै। David was an adulterer and murderer. दाबिरा अनदोगाफोर सासे जिनाहारि खालामग्रा आरो मानसि बुथारग्रामोन। दाबिरा इसोरनि बोर मोननाय सासे राजा जानायबाबो जिनाहारियाव गोग्लैदों आरो मानसि बुथारदों। बे मानसि बुथारग्रा आरो जिनाहारि खालामग्रा इसोरनि बोर मोननाय जानानैबो इसोरा बेखौ अभिषेक खालामबाय, इसोरा बेखौ राजा फसंबाय। इसोरनि बोरजोंसो बे राजा जादों। इसोरनि बोरजों अभिषेक जानायनि गेजेरजों बे राजा जानाय। इसोरा बेखौ सायख'नायावबो दिनै इसोरनि बोरखौ बे मा खालामबाय? सिलिंखार खालामदों जिनाहारिनि गेजेरजों, मानसि बुथारनि गेजेरजों। अब्लाबो इसोरा दिनै बेखौ माबायदि बबेनि गेजेरजों बेखौ निमाहा होफिनखो? अनदोगाफोर दाबिरा सासे जिनाहारि खालामग्रा आरो सासे मानसि बुथारग्रामोन। बे माबायदि जों इसोरनियाव इसोरनि बोरखौ मोनफिनखो? जोंबो जानो हागौ अनदोगाफोर इसोरनि नोजोराव जोङो पाप मावबाय। गोरबोनि गथ' बुथारनायजों जानो हागौ, बुथारनो साननायजों। सोरबा नोंनि गथ'आ दाबो गोथाङै दङ, बे गथ'खौबो नोङो मुलि जादोंमोन, नाथाय बे गथ'आ नोंनि गोरबोआव थानाय समाव मुलि जासेयावबो दिनै बे गथ'आ थांना थाबाय आरो बे जोहोलाव सिख्ला जाबोबाय। नाथाय नों बेखौ दासिमबो निमा होआखै, दासिमबो निमा लायाखै। जायनि थाखाय नोंनि फिसाया देरनायनि उनाव अहंखार जादों, गुबुनजों फाबाव गोलैग्रा जादों, जायनि थाखाय बे न'आव थानो गोसो गैयै जादों। आइया आफाया अनब्लाबो अनफ्लानाय बायदिल' मोनदों बियो। मानो आं बेखौ बिमा जानानै, बिफा जानानै गोरबोआव लानाय समाव गथ'आनो दासिमबो देरथ'वाखै एबा आंनो दानो गथ' नांथ'वा होननानै आं गले गले मुलि जासेयावबो बे गथ'आ गोरबोआव थांगाराखिसै, नाथाय सारि जाबाय। सारि जानायनि उनाव बे जोहोलाव जाबोबाय, सिख्ला जाबोबाय। नाथाय देरनायनि उनाव बे गथ'खौ गियानि जागोन सानदोंमोन, बे गथ'खौ बिमा बिफानि बोसोनखौ लाग्रा सानदोंमोन, नाथाय बुंसेयावबो बियो लायाखिसै, अहंखारसो जाबाय। न'आव थानो गोसो गैया। जेब्लायबो बियो लोगोफोरजों गोजानाव थानानै हर गेजेराव फैयो एबा बियो दिनै बिमानि आरो बिफानि बोसोन लाया, फरायनायाव गोसो ज'आ, बियो अहंखार जाबाय। बे खार'ना बै बिमानिफ्राय गोरबोनिफ्राय फैखाबाय। मानोना बिमाया बेखौ गोरबोआवनो बेखौ दुखु होखादों, गोरबोआवनो बेखौ सैयै खालामखादों, गोरबोआवनो बेखौ नायनो हायै खालामखादों। बे मुलिनि गेजेरजों, बे गोरबोआवनो बेखौ मुलि जानायजों आं बेखौ बुथारनो नागिरनायानो बेनो सैयै सैयै खालामनाय। नोङो अनागारि, नोङो बेखौ नोङो नायनो हायै बे गोरबोआवनो खालामखाबाय। जायनि थाखाय बे गथ'आ, गोरोन्थिया सोरनि? बे गथ'नि नङा, नोंनि बिमानि बिफानि। आंदागाफोर जाय गथ'खौ नोङो गोरबोआवनो लानो गोसो गैयियावनो नों बेखौ मुगैखाबोबाय, सैयै सैया सैया खालामखाबाय, नेवसिबोखाबाय, मुगैखाबाय। गोरबोआवनो बे गाबखाबाय, आइया आंखौ सैया, मामाया बाबा आंखौ मुगैयो, मामा बाबाया आंखौ बुथारनो नागिरो। बे गोरबोआवनो गाबखाबाय, गोरबोआवनो गोबां दुखु मोनखाबाय। अब्लाबो दिनै इसोरा बे गथ'खौ सारि होबाय। सारिनि उनाव नाथाय नोङो मिथिस'नो हायियाव बे गथ'खौ नोङो उन्दैयावनो निमाहा बिनांगौमोन। बे गथ'खौ, फिसा, आं नोंखौ गोरबोआव बुथारनो नागिरदोंमोन। अ फिसा, नोंखौ सैयै सैयै खालामनानै गोरबोआवनो मुलिनि गेजेरजों आं नोंखौ बुथारनो, आंखौ निमाहा होनानै नों बे गथ'खौ दिनैसिम दासिमबो नों निमाहा बियाखै, निमाहा लायाखै। जायनि थाखाय बे गथ'नि बे गासैबो आखल आखुखौ नोङो बिमानिफ्राय फैबाय। बियो उन्दै बैसोनिफ्रायनो अख्रा जाबाय, फरायब्लाबो गोसोआव थाया, न'आव थानो गोसो गैया। बिमाया हाजासे सना रुफ्ला होबाबो, ना बेदर बेनो होब्लाबो अननायखौ अननाय बायदि मोना, अनफ्लानाय बायदि मोनो। आंखौ अनखाया मामाया बाबाया, आंखौ अनखाया आइ आफाया, आंखौ अनफ्लादोंसो, बेबायदि बिनि गोसोआव साननाय फैयो। बे गासैबो बिमानि गोरबोनिफ्राय फैफाखानाय। बेखायनो अनदागाफोर बे बिमाया जुदि नों दासिमबो नोंनि फिसाखौ नों दानो खोन्थायोब्ला, बेथ' जोहोलाव जाबाय, सिख्ला जाबाय, दानो बे दुखु मोनगोन खोन्थायोब्ला। आं बिमा जानानै दिनै रिथिनि गेजेरजों मिथिनो मोनबाय, बेबायदि गेदेर फाब जाबाय, मानसि बुथारबाय। जायनि थाखाय बे गथ'आ मालाबा गावखौनो फासि नांनो नागिरो, मालाबा थैनोबो नागिरो, थैनाया साबसिनसै सानो, न' गारनानै खारनो नागिरो, गोजान जायगायाव थांनो नागिरो, फरायनो गोसो जआ जआ जा खालामो आरो मालाबाबो बिमा बिफाजों बियो गुरै बाथ्रा रायलाया, नांलाया, नांलायनाय खमलायनाय। जेब्लायबो गोरा गोरा बाथ्रा बाहायनाया बै बिमानि गोरबोनिफ्राय बेनाव हाबबोखाबाय। सैयै खालामबानायाव नोङो मुलि जानानै बेखौ नेवसिबोनायानो बे गथ'नि दा जोहोलाव आरो सिख्ला जाब्लाबो नों बेखौ माबोरै बेखौ निमाहा मोन? नोंहा गोसो जायोब्लानो निमाहा लानो हायो। नों अनखांफिनदो, निमाहा लाफिनदो। इसोरनियावबो निमाहाजों लोगोसे नोंनि फिसानि आथिं दानाबो निमाहा लानांगोन। अब्लासो बे गथ'नियाव गुरै गोसोआ फैगोन, इसोरनि जिउआव बेनाव हाबगोन आरो बे गियानि गथ' जागोन आरो बे फाबाव थांनाय नङा। जेनि थाखाय बैसो जाथाबो हाबा जायो, बैसो जाथाबो गुबुन हौवाजों गुबुन हिनजावजों थाब थाब जिनाहारियाव थाङो। हाबा जानायनि उनावबो गुबुन हिनजावजों गुबुन हौवाजों बे मानो फाबाव थाङो, गुबुनजों मानो खारफायो? बे बिमानि गोरबोनिफ्राय फैफादों। मानो होनोब्ला बे बिमानि गोरबोआव थानाय समाव नोङो सैयै सैयै खालामजानायाव सोरनिबा अननाय नागिरो, फिसायनि अननायखौ अननाय बायदि मोनजोबा। सोरबा जानो हागौ हिनजाव बिसिनि अननायखौ बिसि बायदि अननाय मोना, बियो फिसायनि अननायखौ अननाय बायदि मोना। सोरबा हौवासामोन, नाथाय हाबा जाबाय, बियो मानो गुबुन हौवा एबा गुबुन हिनजावजों मानो बेबायदि फाबाव थांबाय थायो? मानोना अनदागाफोर, बियो बिमानि अननाय मोनाखै, निमाहा मोनाखै आरो बे फापनिफ्राय सख'जानायखौ, बे फापनि मावबोनाय फिरि फिरि फापनि जारिमिनखौ दिनैसिम सख'वाखै। निमाहानि गेजेरजों, बोलि बावनायनि गेजेरजों बे फापखौ दिनै बे निमाहा मोनाखै। निमाहा बिनोब्ला बोलि बावनांगोन, निमाहा लानांगोन। बेनि थाखाय नोङो फिरि फिरि मावबोनाय फापनि जारिमिना अब्लासो जिसुनि बै थैजों बिनि थै फापनि जारिमिना सुस्रा जागोन। अनदागाफोर, बेखायनो जों बे गासै फापनिफ्राय उद्रायनायनि लामाखौ मोननो लुबैदोंब्ला अनदागाफोरजों फैदो। नोंनि फिसा जाय दानि जोहोलाव जाबाय, नों बेखौ माबोरै बुंनोबो हाया, "फिसा, नोंखौ आं गोरबोआव बुथारनो नागिरदोंमोन, गोरबोआव लानो गोसो जादोंमोन, मुलि जादोंमोन।" बे दानो बोराबगोन, "नों आंखौ बिदिसो खालामना होदोंमोन मामा, नों आंखौ बिदिसो खालामना होदोंमोन बाबा।" बे दुखु मोनगोन रासिनसो। अब्ला नोंनि मोनसे राहा दं। बिमा जानानै, बिफा जानानै जेब्ला नोंनि फिसाया गोदो गोदो उन्दुयो, नोङो गोथार बिदियाव थांग्रोनानै निमाहा बिग्रोदो, बे नोङो बोलि बावदो। आरो बे समाव नोङो ओइदिनखालि फिसाया उन्दुनाय समाव जेबो मिथियाब्लाबो इसोरा मिथिगौ। नोङो बिदियाव बिखांनायनि उनाव फिसा गोदो गोदो उन्दुनायाव बिनि आथिङाव दांखोमानानै, "फिसा, आंखौ अननानै निमाहा होदो। आं नोंखौ गोरबोआव बुथारनो नागिरदोंमोन फिसा, मुलि जादोंमोन।" नों बिमा जानानै, बिफा जानानै बे उन्दुफुनाय समाव बिसिनायाव थांनानै नों सिरि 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 बेनि आथिङाव जानानै निमाहा लाहै। बे मोनसे राहाखौ आं नोंथांमोननो होयो आन्दागाफोर। नाथाय बे गथ'आ मिथियाब्लाबो बै बिफा इसोरा मिथिगौ आरो बेनि मोनै बोलि बावदो। गोबां जोंनि गेजेराव बेबायदि बिमाफोर दं, जाय फिसाफोरखौ दिनैसिम बेबायदि गोरोन्थियावनो मिथिनाबो मिथियै बादि गावनि फिसाखौ गोरबोआव बुथारनो नागिरनानै दिनै बे फिसाफ्रा माबायदि लामा आगान सुरदों। अब्ला बिनि सख'नायनि राहाखौ नोङो मोननोब्ला गोथार बोलि बावनायाव बिनि थाखाय बावहोदो, सातबार बोलि बावहोदो। आरो बेजों लोगोसे नों गोथार बिदियाव थानानै ओइदिनखालि शुक्रबार समाव उपबास थानानै मोनाबिलि समाव नों ओंखाम जानाय सिगां नों बिनानै नों फिसाखौ बुंनो गियोब्ला आरो बेनि गथ'खौ गोरबोआव दुखु मोनजानो गियोब्ला थांनानै सिरि सिरि, बिमा आरो बिफाफोर, नोंसोरो गावनि फिसाखौ मोजाङाव हास्थायो, बेखायनो नोङो फिसाखौ आथिङाव दांनानै सिरि सिरि दांनानै नोङो निमाहा बिदो। नोंनि फिसाया गुरै जाफिनगोन, नोंनि फिसाया इसोरनि गेदेर अननायखौ मोनखांफिनगोन आरो बे गथ' गुरै दलद जानानै आइखौ आफाखौ मान होग्रा जेब्लाबो जागोन। बेनिखायनो अनजागाफोर, बे लामाखौ नोंथांमोननो खोन्थाबाय। जिसुआ बाख्नाय जाथों। आलेलुया, आलेलुया। अनजागाफोर, आरोबाव दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों, जाय पिटराबो जिसुखौ इसोर होननानै मिथिब्लाबो खेबथाम थगायदोंमोन। बेबो फाप मावदों, नाथाय बेबो निमाहानि गेजेरजों गेदेर इसोरनि अनखांफिननायखौ मोनदों। बियो गले गले खनसे नङा, खननै खनथाम बियो "आं सिनाया, आं मिथिया" होननानै, जेब्ला पिटरा जिसुखौनो सिनाया होननानै बियो गावनि जिउखौल' गेदेर खालामनानै, बे गावनि जिउखौल' अननानै, गावनि मोदोमखौल' अननानै इसोरखौनो सिनाया होननानै 3 बोसोर बिजों थाफाबाय, जाफाबाय, उन्दुग्लेमफाबाय, सागर सा साबो थाबायबाय, गोथै लाजारसखौ थाबायनाय, गोथै लाजारसखौ थांहोफिननाय, गोबां सोमोनांथावफोरखौ नुबाय। अब्लाबो बे नुब्लाबो नुयै बादि बे इसोरखौनो सिनाया होनना बुंबाय। बे इसोरखौ सिनायो, गावनि मोदोमखौल' सिनायो, गावनि जिउखौल' सिनायो, गावखौल' अनो। बेनिखायनो दिनै बियो। जिसुखौ सिनायियाव बे खनथाम फोलानायाव। नाथाय जाय पिथराबो गोसो गाबनानै निमाहा बिनायाव जिसुआ बेखौ गोसोआव लायाखै, अननायजों निमाहा होदों। जोंबो बेबायदिनो पिथर बायदि गले गले फाप मावनानै फोलाबायब्ला दिनैनो दानो बे मुगायावनो जों गोसो गाब, अब्ला दानो जिसुआ नोंखौ दांगोन। नाथाय जों गोसो गाबनो गोसो गैया, निमाहा लानो गोसो गैया। बेबायदि पिथराबो गोसो गाबनायाव बेनि फापखौ जिसुआ निमाहा होदोंब्ला जोंबो अनदागाफोर बे गेदेरथार फापफोरनिफ्राय जोङो उदायनायखौ सख'जानायखौ मोनगोन। आलेलुया, आलेलुया, आलेलुया।